Moजां fo जाफ्रामो खुसियाव मोननाया नै गाइसमोन आंखौ रायदों आरो आंखौ रायदों नै गाइसमोन ओइ दाला बेंगा 哎呦我的妈 गैला fu थांसै गाखोनोसै थांसै बाबाय थांसै नै फुदो बाबाजों फुदो इन थांसै नै बाबाया हनै थांसैसो दसेनो दे गरु नाखि मानो हगार हरदों लेवर बादोंना मादों नालाय हनै ओइ मा बाखो आंखौ लांफाला बे न'आ आराम जानायबा आराम थाखोनांगौ बाय बाय अरे मामा नै मैदेरा खाथियावनो फार्स्ट टाइम नुबायलां बिदि खाथियाव वाह मैदेर नायनो फैथारदों आरोना नोंसोरो वाह नै खाथियावनो नै मेरलाथार दिनैसो नुफेरबायलां फार्स्ट टाइमलै ओइ होसोगोनलै नै फार्स्ट टाइम ओइट बार खाथि थांगोन नङा होसोनो हागौलै वाह बिथाङा अमा जायै जायै अमा बायदि फुंबोगासिनो साननैसोनि उनाव दायो कमिं सुन साननैसोनि उनाव रिलिज जागोन आरोना नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय रानजोब्बायलै फैसाया बाक्सा सिंसै नुखाय सोरखो एदावहरो नायो गोदोनि सल'फोरानो खाराखैना दासिमबो लावखबजोब्बाय माथो ओरैबादि सान्दुं गोसा आयौ नै थिंसे दंबावो बोखांनो दुरुङानो लावजोब्बाय नै इसिबां गोरा ख्रों बोनायानो मानोथो सामफ्रामबो बोरमा बेदरजों लकेल दाउ जाबाय थायो बेलाय सान्दुं गोसाबाबो गवा ओंखायनो मावनांगौ मावबासो मोनजागोन दा दहाय फुङाव सुनानै लामबाय दायो रानजोब्बाय स्मक हाउसाव होनोसै गिलिरमार ना अयथासार गरम दा बुंखा आरोना गरमखौ नै अयथासार स्मक हाउसाव उखुन्दै दुमजोबसै दायो बरिया कालार जायो उखुन्दै होबाथाय मोजां फो जाफ्रामो खुसियाव मोननाया सुगासिनो जोंहा सुयो बिनि आखाइ नांनाय जायोना नांनाय जायो ओंखायनो सुयो जोंहा सेस माने मैखुन बेरनाय बायदि जाजोबदों आरोना दायो ओमफ्राय स्मक हाउसाव मोनसे उखुन्दै दोननांगौ गोख्रैसो मोनगोनसो नङाबा आंजों बेदला फोजागोनबो
गरमा देलाय नोंखौ दुमनो इसिं खोनाथायलाय आं होग्रा जागोन दसेनो मोनजोबखागोनदां बाहाय बेदर होनबा गरमजों आं हारसिंनो ओमफ्राय दाना दोनफैबाय आरो ओइ नै आवाखौ सोर गोसोथोयो सिख्लाफ्रा चावमिन जानानै फैसा होनो हायैनि चावमिन जानानै फैसा होनो हायैनि बासन सुनांदों बिथाङा हामालै फंबाय मिथियो दा नांगौबा आं होगौमोन ना नोंनो फैसाखौ मानोथो बाखि थानाय नोंलाय बासन सुनांबाय दानि मानसियानो नैबे फट'खौ स्क्रिनाव फट' होनाया नैबेनो आसोला बन्द' बोरै जानांगौ बिलाय फाग्ला देब्रा सु मोजां सुनोथ' बिदिखौसो फसायो सिख्लाफ्रा थोर सुनायखौ लाजियो नामा सोरबा नोंखौ मावथिंनानै फैबावगोनसो नोंजों खामानि मावनो गगोन होननानै बिदि मावनायखौ मोजां मोनोब्रा सिख्लाफ्रा मिथिबाय बिराद मावथि जोंना बिथाङा फंबाय जालाख'आ सामब्राम साइज मोना मोननाय नोंना मासे लायबावदों दे मोजांसो